मानगोनां प्रमद बर' नोंथाङा उन्दुना दं नामा? आं मिस्टार प्रलयकजित गयारी सासे एडभकेट, आं बर' जातिनि सेन्टिमेन्ट लानानै बेखौ बुंदों। तामुलपुर आरो गरेस्वर बे मोननै जायगानि बिजिरथायखौ कामरुप मेट्र'नि रङियायाव लांनांगौ होननानै गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय मोनसे नटिस फैदों। दा बे नटिसखौ लानानै सासे बर' एडभकेटआ ससियेल मिडियानि गेजेरजों लाइभआव फैनानै माखासे खोथा फोरमायदों। अन्नानै बे बिथांनि लाइभआव फैनानै बुंनाय खोथाफोरखौ नायलांदो। बिथाङा मा फोरमायदों, मा जानो हागौ, बोरै जाहैनो हागौ, आरो बर्तमान जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसन्सफ्रा माबायदि जादों, दैदेनगिरिफोरनि आखल आखुफ्रा माबायदि, बेखौ बिथाङा गुवारैनो फोरमायदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। जोबजासिम नायाब्ला नोंथांमोनहा बुजिजोबनो हानाय नङा। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गुरैयै खावलायबाय। रेजिस्टार भिजिलेन्सनि जितु अर्डार नुदों, बेहाय जोङो नुनानै बागदावखांदों जोंनि बाक्सा बारनि एडभकेटफ्रा। लेटारा फैदों फ्रम उत्पल राजखुवा रेजिस्टार भिजिलेन्स गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय। दा बेहाय जोङो साबजेक्ट मेटारा जाहैबाय designating the court of subjudicial judicial magistrate and additional district and session judge court Rongya Kamrup as a jurisdiction court of Tamulpur and Goreswar police station instead of Mosolpur. तारमाने मा, जोंनि मसलपुर कोर्टनिफ्राय बेखौ रङियायाव दाननानै लांसिगोन। दा बे कारना मानि थाखाय जों बुंनो हाया, किन्तु जोंनि बिटिसिनिफ्राय जितु मोनखानाय थाखानायखौ मोनसे दिनै जोङो सासे एडभकेट हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों। जोंनि बर' फिसाफ्रा गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबोबाय थाबाय। दिनै जों बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव मा मोनसेबो जोंनि बर'नि फेभाराव मोनसेबो अर्डारानो ओंखारला। गासिबो मोनसे उल्थासो अर्डार ओंखारजोब्बाय। मैयानो जितु नटिफिकेसन, बे नटिफिकेसनाथ' ओरैबायदि गिख्रांथाव मोनसे, मानो होनबा जोंनि प्रेक्टिसिं एडभकेट बाक्सानि जितु प्रेजेन्ट जितु एडभकेट, बिथांमोननिफ्राय दिनै सेनानै दिनै रङिया कर्टआव मानो लांनो हाखो? जोंना बाक्सायाव एडभकेट गैया नामा? साफिसियेन्ट एडभकेट गैया नामा? आरो जितु एडमिनिस्ट्रेटिभ जितु पावारनि जितु डिग्रेडेसनखौ जों नुनो मोन्दों बेहाय। माब्रै नुनो मोन्दों होनबा, दिनै जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ पावार दंखायो, न' डाउट जुडिसियेला मोनसे एक्सट्रा सेपारेट मोनसे मेसिनारि। थेवब्लाबो जितु जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव जितु जोंनि पुलिसनि ल' एन्ड अर्डारजों खारनाय जितु ट्रायेल प्रसेस, बेथ' उइदिन दा जुरिसडिक्सन अफ जोंना बिटिसिआवनो जायोमोन ना। पिपिआ जोंनि, एडभकेटआबो जोंनि, एरिया जितु इनफ्लुएन्स बे जोंनि, होमबा जोंनो बेखौ दिनै रङिया कर्टआव बोरै लांना थांनो हागोन? दा हु विल बि रेसपन्सिबल फर देट? जोंना मानगोनां प्रमद बर' नोंथाङा उन्दुना दं नामा? मा खालामदों? पलिटिकेल पावारनि नामाव दिनै ओरैनो पलिटिक्स खालामबाय थाबा जानाय नङा। रेडि जा। मोनसेनिफ्राय मोनसे खिन्थु फोरानलांगासिनो दङ। दिनै एडभकेटखौबो फोराननो नागिरदों नामा? एडभकेटफ्रा मूर्ख नङा, जाम्बा नङा। नोंथाङा जाम्बा जानो हागौ, एडभकेटफ्रा खिन्थु जाम्बा नङा। दिनै बर' फिसाफ्रा दिनै साफा सानै एडभकेट मोनहांदों। बिथांमोना दिनै न'खर बिनो प्रेक्टिस खालामना सुंहांदों। गोदान एडभकेट दिनै फरायगासिनो दङ। दिनै जों रङियायाव थांना मानो प्रेक्टिस खालामनांगौ? जोंहा बिनि थाखाय हा गैया नामा? तामुलपुराव हा गैया नामा? गरेस्वराव हा गैया नामा? जोंहा साब डिभिजन दंखायो। जों तामुलपुरावनो खालाम। मानो रङियायाव खालामनांगौ? रङियायाव माबा स्पेशल जायगा दं नामा? सोरनि इनफ्लुएन्सआव दिनै रङियायाव लांदों? ना मानगोनां जोंहा बिजेपिनि प्रेसिडेन्ट भबेश कलितानि जायगाया रङियायाव हरदों नामा बेखौ? दिनै साफा रानलांदों। दिनै बाथौपुरि ओनसोलनि, दिनै बाक्सा ओनसोलनि दिनै थाइसे थाइनै जि साहा दखान होनानै मोनो, बिसोरबो दिनै रानलांदों। बेटारि सालायनानै जाग्रा बिथांमोना थाइसे थाइनै बेटारि सालायनानै जायो, बिसोरबो दिनै रानलांनो नागिरदों। दखान रुम भारा होनानै मानजा जोंनि बर' फिसाफ्रा थाइसे थाइनै मोनजादों, बेबो रानलांनो नागिरदों। आচ্ছা प्रमद बर' नोंथाङा मा खालामनो सानदों? मोनसेनिफ्राय मोनसे दिनै हगारलांगासिनो दङ जोंनि पावारफोरखौ। इमिडियेट स्टेप लानो प्रमद बर' बे नोंथांमोना साननो थाङा खेमतायाव जे थाबाय थागोन होननानै साना। मोनसेनिफ्राय मोनसे नोंथाङा बिखंगति बरनगासिनो दङ। दिनै फैयै नोंथांनि रेफारेन्स नङाबा दिनै तामुलपुरा नोंनि जायगानि, तामुलपुराव लाखिनो हायोमोन, बेखौ बोरै रङियायाव हरखो? दिनै बाक्सा कर्टनिफ्राय बोख्लानानै दिनै सोर पावार होखो? जोंनि बे गरेस्वरजों तामुलपुर कर्ट, गरेस्वरजों तामुलपुरनि पुलिस स्टेशनखौ बोरै रङियायाव लांनो हाखो? न'वेर within that district
एडमिनिस्ट्रेसनाव जोंनि पुलिस पावारा थायोमोन किन्तु दिनै पुलिस पावाराव दंमालाय मा जुडिशियारि दिनै जुडिशियेल पावारखौ दिनै रङिया कर्टआव लाना थांबाय मानो लाना थांनो मोनखो बेखौ गतिके रायजोफोर साबधान जादो गाज्रि दिना फारसेनिफ्राय साग्लोबगासिनो दङ आं सासे एडभकेट आं रावनिबो दालाल नङा न' डाउट आंहा माबा मोनसे एफिलिएसन थानो हागौ बे बाथ्रा नङा बाथ्राया जाथिनि मोनसेबो खहा जानो मोननाय नङा मानगोनां एबसुनि आफादगिरि नोंथाङा बे मेटारखौ एसे सिरियास ला बाक्सानि एबसुजों बेखौ सावरायनानै एसे इन्टारफेयार खालाम आं एडभकेट हिसाबै बुङाखैमोन आं बर'नि सासे एडभकेट हिसाबै बुंनांगौ खारना मा आंहा जातिनि सेन्टिमेन्ट दं बे कर्टखौ ओरैनो मोनाखै जोंनि बिमा बिफाफ्रा आन्दलन खालामनानै बिदा फंबाय आन्दलन खालामनानै जों दिनै बे मोनसे मोजां इनफ्रास्ट्राक्चार मोनो बेलेगफ्रा फैना बाख्नाय फैयो मोनसे हाइकर्ट बायदि जादों होननानै खिन्थु दिनै बोख्लानानै लांनो नागिरगासिनो दङ बेलेगावसो जोङो एमएससिटि कर्ट फेमिलि कर्ट कन्जुमार फराम कर्टनि थाखाय जोङो लाबोनो जों स्रोद नागिरगासिनो दङ नाथाय दिनै थाखानायनिफ्राय जोंखौ बोख्लानासो लांदों मानगोनां प्रमद बर' नोंथांनि पावारखौ नोङो मोजाङै बेबहार खालाम भिडिअखौ नायनानै निसय हमनो हाबाय रायजो राजा नोंथांमोना दा साननो गोनां बाथ्राया बेसो जाहैबाय माने जोंनि बिटिसिआव थाखानाय गासैबो पावार एन्ड फांसन्सफ्रा बेबायदिनो सानसेनि उनाव सानसे मोनसेनि उनाव मोनसे माने जोङो खोमानानै लानांसिगोन नामा दिनै जुदि बे सोलाय सोल'आ जुदि जामारोब्ला बेवहाय उकिलनिल' खोथा नङा गासैबो रायजो राजाफ्रानो जोबोद खस्थ' मोनगोनखौ नुहुरदों दा बिनिखायनो बे बिथिङाव जोङो रायजो राजाफ्रा खौसेयै जानानै जाहाथे बेफोरबायदि सोलाय सोल'आ जाया जोङो बेखौ नोजोर होनांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि खुंथायाव थानाय सरखारफ्राबो बेफोरबायदिनि सायाव मोजाङै नोजोर बोनानै जायखौ मावब्ला माने रायजो राजानि बा समाजनि बा जोंनि हारिनि थाखाय मोजां जागोन बेखौ निस्सय सिन्था खालामनानै मावनाया मोजां जागोन होननानै आं सानो दा दिनैनि भिडिअखौ आं गोबाव खालाम सानाखै दा बेबायदि सोलाय सोल'नि सायाव जोंनि बिटिआर सरकारा बा प्रमद बर' बिथाङा मा इनिसिएटिभ लायो बेखौसो नेनानै थानांसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै उननि भिडिअआव फिन खेबसे लोगो मोनफिनबावगोन गोजोन्थों जय बर' हारि